खाग्राबारि यक संघनि बानजायनायाव सनाथि मायथाइ रंजालि बैसागु फोरबो फालिनो साखाफारा। फैगौ बैसाग दाननि 1, 2 आरो 3 अक्ट' थामहिनबा इंराजि एप्रिल दाननि 14, 15 आरो 16 अक्ट' खालि सानथामनि हाबाफारिजों खुंफुंजागोन सनाथि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय। बर' हारिनि मोनसे देरसिन आरो जर'खा रंजालि बैसागु फोरबोआ खाथियाव सौफैनाय लोगो लोगो जावरिखांदों गेदेर उन्दै, बोराय बुरि, सेंग्रा सिख्ला। बयनिबो गोसोआव बैसागु बोथोरखौ बरायनायनि साखाफारा। बेबायदिनो रंजालि बैसागु बोथोरखौ नोजोर बोनानै चिरां जिल्ला दांथल खाग्राबारि यक संघ रंजालि बैसागु फोरबोखौ खुंफुंनो थांखि लादों। खाग्राबारि यक संघआ 1974 मायथाइनिफ्राय रंजालि बैसागु फोरबोखौ फालिबोदों। फैयै फैयै दिनै खाग्राबारि माइनाव यक संघनि रंजालि बैसागु फोरबोआ 50थि थामहिनबा सनाथि मायथाइयाव आगान होसिगोन। बे सनाथि मायथाइ रंजालि बैसागुखौनो फालिनो थाखाय खाग्राबारि गामिनि रायजो राजाफ्रा लाहार फाहार खालामगासिनो दं। बेनिनो दिनै लाइखुन्थियाखौ गायसनना होयो खुंफुं आफादनि आफादगिरि बैजिं दैमारिया। लोगोसेयैनो सनाथि मायथाइ रंजालि बैसागुखौ फालिनो थाखाय गामिनि आइजो आरो लाइमोनफ्रा मोसानाय सोलोंनायखौबो नुनो मोन्दों। बे फोरबोआव गोबां देंखोगिरिफोर फारियै बिराज मोसाहारि, निपु बसुमतारी, दिपा ब्रह्म आरो मोसाखावरि हान्जाफोरा बाहागो लाफैगोन होननानै आफादगिरि बैजिं दैमारिया फोरमायो। बेनिखायनो हाबाफारिखौ जाफुंसार होफैनो थाखाय साखाथिनि रायजो राजाफोरखौ खावलायहरदों बानजाय आफादा। जों खुङै खुङै खुंनानै फैगौ बैसागनि 1, 2, 3 आरो इंराजि एप्रिलनि 14, 15, 16आवहाय 50 बोसोर जागोन। दा बे 50 बोसोर जानायावहाय जोङो बे गल्डेन जुबलि जेनाखि जोंनि प्रग्राम बेखौ जोङो मोजाङै मोजां खुंफुंनो थाखाय जों आखायाव लादों। बेवहाय जों गोबां आइटेम लानाय जादों। बे आइटेम माखासे मोसानाय, ओमफ्राय खारनाय, बारनाय, गेलेनाय आरो बेजों लोगोसे लिटारेचार थुनलाइ आयदानि प्रग्रामबो लानाय जादों। बेवहाय निस्सय जोङो 2, 3 उनावहाय जों बे प्रग्राम लिस्टखौ जोङो हगारनाय जागोन बा माने नोंथांनि मिडियानि गेजेरजोंनो दिनैनो जों फोसावनाय जागोन। बेवहाय बहुद प्रग्राम लानाय जादों। जों बेवहाय लांदां बैसागु मोसानायबो लानाय जादों। बेवहाय जों दा बेनि थाखायनो जोङो साफ्रोमबो खाथि खालानि बा रायजो राजाफोरखौ जोङो जाहाथे जोंनि बे प्रग्रामाव नुजाफैयो जों बेखौ जोंनि गामिनिफ्राय बा आंनिफ्राय माने हांख्रायनाय थाबाय। बेखिनि आरो गियानखौ निस्सय जोङो मोनद्राया होननो हाया, मोनदों आरो बेवहाय बांद्राय मोनाखैबाबो जों माखासे जोंनि बे रंजालि बैसागु खुंफुंनायनि गेजेरजों जोंनि लागोनि माखासे माने जौगानायखौ जों एसे नुनो मोन्दों। माबोरै होनबा माखासे जोङो बे गोदोहाय एसे जानाय लोंनाय, लोंनानै थानाय, जौ लोंनानै गोलैलाबायनाय बे रंजालि बैसागु फोरबोआव जों बेफोरखौ गोजानाव दोननो थाखाय जों बेखौ खुंबाय थानाय जायो। आरो बे दिनखालि जोङो जोंनि गामियाव जौ लोंनानै उन्दुनाय बा मागिनाय बा बेफोरखौ जोङो नुवासै आरो बे समनिफ्राय। आरो फरायनायनि बिजोङावहाय माने दङ, गैद्राय नंला आरो माने सोरबा सोरबा जोंनि गामिनिफ्रायबो डक्टरबो फरायनाय दंसै बा डक्टर फरायनाय दंसै आरो सोरबा सोरबा बिदिनो इन्जिनियारबो फरायगासिनो दं। बेफोरबादि जोंनि बे माखासे बोसोनगिरिफोर बोसोर होलांनायनिफ्राय बेवहाय माने जों खुला खुलियै बुंनांगोन। मानो होनबा जों बे रंजालि बैसागु खुंफुंनायावहाय जोंहा बुहुद फैसा खरस जागोन। ओमफ्राय जों बे फैसाखौ मोननो थाखाय जोङो बे दानि परिस्थितियाव जों सोरनावबा बिहैनानै मोनगोन बा बबेबा लामा सामा सान्दा खांनानै मोनगोन बेखौ जों निस्सय मोननाय नङा सान्दों। दा बिनि थाखायनो जों मोनसे माने जोंनि गामिजों ज' सावरायनानै जों बैसागुखौ मोजाङै खुंफुंनो थाखाय जोङो मोनसे लटारि होनो आखायाव लादों। दा बे लटारिनि गेजेरजों जोङो माखासे जोंनावहाय निस्सय एसेसो जों टिकेटखौ फाननो हायोबा प्रफिट फैगोन। दा बे लटारिनि गेजेरजों जोङो माखासे जोंनावहाय निस्सय एसेसो जों टिकेटखौ फाननो हायोबा प्रफिट फैगोन। दा बे लटारिनि गेजेरजों जोङो माखासे जोंनावहाय निस्सय एसेसो जों
बे प्रफिटआ फैबानो जों प्रग्रामखौ मोजाङै मोजां खालामलांनो हागोन मानो होनबा जों बेखौ जों मानो जोंनि गामिया मानि थाखाय बोलो होनाय जादों माने बुहुत मानसि बर'नि गेजेराव बुहुत मोसाखावरि ओंखारबाय गिदिर गिदिर एक्टर एक्ट्रिस ओंखारबाय बे बिथांमोनखौ जोङो लेंहरनानै देखायफैनांगोन जोङो दा बिथांमोननोबो थांनाय फैनाय दामनाय देनायनि माने खरस नांगौ बिथांमोननो जाहाथे बिथांमोनखौ जोङो फोथांनानै लाखिनो हायो जोंनि बे बर'नि जेरैखि दा खननाय मानाय कालसारखौ बेनि थाखायनो जोङो नैबे लटारिखौ होनायनि गेजेरजों जों एसे फैसाखौ माने मोनगोन होननानै जों आसा लादों आरो बेजोंनो जों खुंफुंगोन हागोन होननानै जों आसा लादों लिंहरनाय जादों नोंथाङा निस्सय नुगोन बेवहायनो दंजोबखायो नै जोंहा बिराज दङ आरो नै बिथिं दं जोंहा निथुमोन दं दिफा बिसोर दं आरो बेनि गेजेराव माखासे लिस्टआव थानाय नङा बिथांमोना हटकरिया फैनानै माने जोंनाव बाहागो लाफैगोन बिथांमोनखौ जों लिस्टआव होस्लाबनो हायाखै दा बे आरो